जों दा भुटानाव सफैबाय गेलेफुआव हाबनो नागिरदों एसे बेरायनो नागिरदों इन्डियायाव दं बे जाहैबाय इन्डियायाव बै भुटान गेलेफु गेट दा दसे उनाव हाबहैगोन चाइना साइजआव दंफैयो दा चाइना गेलेफु Hi guys. Hi, hello. Hi, how are you? Yeah. Nijau dong. Bhutan Gelephu. Original. Gelephu Town. Torbangor थांगासिनो दं Torbangor Titanic दालाङा बायबाय बैयाव भुटाननि Titanic दालांमोन बेयो China border beautiful. Why Karama Mundano? Oh,
Gelek jam. Yang bisa tunggu izin dah, nih, Bhutanau. Bhutan hanging bridge. Oरैबायदि समायना जायगा. समायनाथार जायगा. गेलेफुनिफ्राय साहा एकदम समायना हाजोआव ओरैबायदि मोजां सिनारि बेयो नायदो नै जोबोद मोजां हाजो दा जोबोद मोजां जायगा नै मुभिङाव देखायहरनाय जाबाय. जोबोद मोजां जायगा बियो ओरै बोहैलांबाय इन्डियायावबो दैया. दा नै एकदम चाइनानिफ्राय बोहैबोदों बे दैया जोबोद मोजां सिनारियानो. फैबाथाय ओंखाम जायाब्लाबो ओंखाम उखैनायफोरखौ बावगारजोबो. थाबायलांनो फैगोन मोजांथार सिनारिया बिराद मोजां हाजो आरो खोलो खोलो बार सालायनो. जोंनि गामिनि मोनसे थावदां hanging bridge जाहैबाय. जोबोद मोजां जोबोद गोजोननाय हाजो हाला सारि सारि सोमखोर समायना मिथिंगानि गुसु सुदेम समाव जों दा बे गोलोम बोथोर बायदि मोनलाय जादों. गरम समाव बेरायफैनाय जादों. बारहावाखौ जोङो मोनजाफैनो मोनदों. औ फैनानै गोसोखौनो गावखौनो गाव बिराद सोलायनाय मोनदों आरो. सोलायनाय मोनदों. आदसा जों दा बेहाय हेंगिं ब्रिजआवनो जों दा बेरायगासिनो दं. थांनायनि उनाव आरो जों बायदिसिना जों जाग्रा लोंग्रा लाबोखादों. बेनि उनाव जों जानाय लोंनायाव थांनाय जागोन आरो. जागोन लोंगोन. आदसा सारनिफ्राय मोनथिनानै जोबोद गोजोन मोनबाय. आदसा सारा बाव फैना एसे गोसोखौ माबायदि मोनदों? आं गोसोखौ बिराद थाजिम मोनदों. औ बिराद मोजां मोनदों. भुटाननि बारहावाया बेबायदिनो गोसोखौ सुग्लायहोयो. दा नारें हमनायाथ' गैया जाहैबाय. औ जों दा थालिर जाखांबाय. आरो थालिर जानायनि उनाव जों माखासे आरो जाग्रा लोंग्रा फिथाइ लाबावदों. बेखौ जों दा दसे उनाव थानानै जागोन. दा जोङो बेरायगासिनो दं. जोबोद मोजां मोनदों आरो. होमबा सारा हेंगिं ब्रिजआवबो गाखोखांबाय? गाखोना माबायदि मोनदों? बिराद माने सोरगोआव बेरायनाय बायदि मोनथारदों आरो. मोजां मोनदोंना? जोबोद मोजां मोनदों सार. हेंगिं ब्रिजआव गाखोनानै दा नै जोंनि साखाथियाव सासे फैगासिनो दं. सार फैगासिनो दं. दा सारा दिनै बे गेलेफु भुटान फरेन कान्ट्रि हेंगिं ब्रिजआव माबायदि मोनदों? सिगां फैजेननाय. दा फैनानै दिनै फोरोंगिरि स्टाफजों आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों. हेंगिं ब्रिजआव आङो नुजाफैनो मोननानै दिनैहाय आङो जोबोरैनो गोजोनथारनाय मोनदों. दा बे बोसोरावनो आं बयनिख्रुइ सिगां फैजेननाय आरो उनाव फैबाय थानो मोनथों बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबो. भुटाननि बे हाजो हालाखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों. आरो दिनैहाय फैफेरामोनब्ला आं खिन्थु माने फैनायनि सिगां आं बेखौ गोसोआव हांना थानांगौ. बेसे गोजानाव? बेखौनो बैथिं गाब्राय लानानै थाहैदों. दा जों नै भुटान गेलेफु गेटआव दंफैयो. गेलेफु टाउनाव भुटान गेट. बिल्डिंफ्रा जोबोद मोजां. जेरैबो चाइनायाव फैनाय बायदि मोनो. नायहरनो हागोन जेरैबो.
दा जों माखासे हाजो सिनारिफोर जायगा नायबाय दा जों ओंखाम जानो नागिरदों नै भुटानाव दंफैयो How are you? Yes, I have just I have arrived in the Gelephù Bhutan, and I am very excited to have some food out here. Food. Yeah. I'm very hungry and hungry. Have you seen some scenery from the? Yeah, I have seen lots of scenery like hills, green hills, and hanging bridge. I enjoyed. Yes, here scenic beauty is here. Yes, scenic beauty. Really enjoyable. Can enjoy the nature, and Bhutan is very. That's mean They are very honest now. Honest people of Bhutan. Naturally, this country is very. It is just like China. Yes, China. I have never been in China, but Bhutan. Many times I have come out here, and every time I come here, you I can enjoy all that. experience you get Bhutan. That's all. No. Come on, it's time for lunch, right? Okay.